गिबियावनो BM निउस टाइम नाउ दा बड'लेण्ड बर' खौरां इउनाइटेड निउस मिडिया नोंथांमोननिसिम सानजौफु समनि गाहाम हामलायनायखौ बयनोबो जासिहरबाय। लोगोसे आंजोंनो बाहागो लानाय जोंनि प्राइमारिनि नेहाथारि लोगो आफादगिरि आरो गावबुरा बिथां आरो लोगोसे आंनि BCDC सोद्रोमा आरो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोन आरो लोगोसे माखासे बेनिफिसियारि जा दंफैयो बिथांमोननिसिम आंनि गोजोननायखौ जासिहरबाय। दिनै जोंनि बेहाय मोनसे खौरां बिजोङाव फोरमायनो लानाय गुबै आयदायानो जाहैबाय दाखालि थांनाय 24 तारिख खालि जितु फाथाबारि BCDC चेयारमेन अर्थात आंनि सायाव जे माखासे एलिगेसन लाबोदों बिनि सायाव जोङो खेंफोरथि होनो थाखाय जोङो बेहाय ज' जादों। दा बेहाय आङो खोनानो मोनदों जितु जोंनि फाथाबारि एलेकानि गोजोनपुरि लोगोसे लावख्रिगुरि लोगोसे थुरिबारि बिनि माखासे PMI बेनिफिसियारि बिथांमोना जे न'नि सायाव जे एलिगेसन लाबोदों दा बेहाय आं बुंनो सानदों। दा बेहाय जोङो थांनाय जितु काटसा हाउसाव जोंनि ब्लकनि निर्देशआव BDO सारा जिखिनि जों चेयारमेनफोरखौ लानानै सावरायदोंमोन लोगोसे BCDC मेम्बारफोरखौ लानानै सावरायदोंमोन जे बेहाय ब्लकआनो कमप्लिटलि दायित्व लानानै बेनिफिसियारिनिफ्राय फैसाखौ बोखांनानै खामानिखौ मावनायनि खोथाखौ सानलायदोंमोन। नाथाय बेहाय जोङो जिखिनि माने ब्लकनि निर्देशआव जों खामानि मावदों बियो बुंनो थांबा पेन्डिंआनो गैला। दा जोङो सेकेन्ड किस्तिसिम खामानि मावनानै होदोंमोन। दा बेहाय सेकेन्ड किस्ति मावनाया अलरेडि जोब्बाय, जोङो थार्ड किस्ति खेबनानै होबाय, खिन्थु बे फैसाया गावबा गावनि आखायाव दङ, जों बेखौ दांनाय जायाखै। जोङो सासेल' बेनिफिसियारिखौ दांनाय जादों जाय बेनिफिसियारिया खुनु मेगन नुवा खानि मानसि आरो बेखौ जोङो ट्रिटमेन्ट खालायगासिनो दङ। नाथाय बेखौ जोङो फैसाखौ बख'नो हायाखै बिनिखौ, खारन बेखौ जोङो लांनो उसुबिदा। दा बेखौ आङो गावसोरखौनो मावनो थिनदोंमोन, नाथाय बियो बुंदों मादैया ओहो आंनि फिसाज्लाफ्राबो माने थिग नङा, थाखा फैसायाव नोंनो दायित्व लानानै न'खौ फोजौना होनांगौ। दा बे हिसाबै जोङो मेम्बार जा दिपक दङ बिथां जों जयै बेखौ मावनो होनो दायित्व लादों, बेखिनि दायित्व। बाखि जिखिनि सासे जोंहा रुबिराम नार्जारि होननाय सासे बेनिफिसियारि दं आवास प्लासनि, बिथाङा न' खेबनायनि खोथायाव बुंदों। दा बिथाङा जोंखौ 5,000 एग्रिमेन्ट खालायबासो न'खौ खेबगोन होननानै बुंदों, नाथाय बे नङा। एग्रिमेन्टआ जाहैबाय जाय बेनिफिसियारिया माने नैबेहाय लिरनाय दङ बियो मोनसे कर्टनि दलिल, बियो जोंनि ब्लकनि निर्देश मथे सरकारि मोनसे निर्देश मथे जोङो बेहाय जायफोर बिथांमोना न'खौ लुगोन बेनिफिसियारिया, जुदि बिथाङा न' लुफुंबाय थानाय समाव माने न'खौ जुदि कमप्लिट खालायनो हायाब्ला, आङो जुदि न'खौ लुफुंना लानो हायाबा सरकारनि निर्देश मथे 3 मासआव जुदि आं हायाब्ला नैबे दलिलाव लिरनाय मथे एग्रिमेन्ट मथे आंखौ आयेनगत साजा होनो हागोन होननानै लिरनाय दं। दा बेहाय जोङो साफ्रोमबो बेनिफिसियारिनिफ्राय जोङो बेखौ उइथ डकुमेन्टस जों बेहाय सहि लानानै जों बेखौ ब्लकआव साबमिट होनांगौ दं। दा बिथाङा बेखौ मानियाखै। दा बे हिसाबै दिनै जोंखौ माने मोनसे फैसानि खोथायाव जोंखौ इलेक्सन लाबोदों। दा बियो नङा। जोंना ओइदिनखालि जोंनि JRS आरो जोंनि इन्जिनियार आरो आंनि मेम्बारफोर जितु फिल्डआवनो दङ, हरनि 7थासिम बिथांमोना फिल्डआवनो गिदिंगासिनो दङ। नाथाय दिनैसिम जोंजों बे बाथ्राखौबो रायलायफैयाखै। आं सिगाङाव बुंदोंमोन नोङो मेम्बारजों लोगो लानानै दलिलाव सहि होदो, होमबानो जों बेखौ न'खौ खेबगोन। बेथ' मोनसे सरकारनि आयेनखौ नोंबो मानिनांगौ, बेहाय गुबुन जेबो बाथ्रा गैया। दा बेहाय माखासे हयथ' बिथाङा गोसो जानानै बुङाखै जानो हागौ। जोंनि मिथिनायाव बेहाय एकजन मानसि जाय बिथांमोना दिनै मिडियायाव नुजानानै बाथ्राखौ फोरमायदों, बिथांमोननि माखासे साजायनाय बाथ्रा जों बेखौ बुंदों होननानै जों प्रमान होनो हायो। जोंहा सासे जोंहानि फारान लाख्रा आदा दंफैयो, जाय बिथांखौ माने जबरदस्ति मिडियायाव बुंहोदों, बिथाङा दा फोरमायगोन। बेनि गेजेरजों हयथ' नोंथांमोना मिथिनो मोनगोन। दा जायफोर बिथांमोना बेबायदि मोनसे आंनि सायाव जिहेतु प्लान पलिसि खालायदों, बियो नैथि खेब जाबाय। थांनाय बोसोरसेनि सिगाङावबो आंखौ बेबायदि टारगेट लादोंमोन, माखासे एलिगेसन लाबोनानै बे बिथांमोना साक्सेस जायाखै। बेहाय माखासे बिथांमोना गावसोरनि गोसोनि खुद्रिनायखौ देखायदों, बयबो रायजो राजाया हमनो हादों। दा जायनि थाखाय बिथांमोना आरो नैथि खेब बे मोनसे पलिसिखौ आंखौ बोरैबा नासयनानै बोख्लायनो हायो बेखौ मोनसे षड्यन्त्र खालायदों। बुंनो गोनां जे बिथांमोना बुंबावदों दे नोंथांनि सायाव मा होनो प्राइमारिनि मेम्बारफोर ओमफ्राय BCDCनि मेम्बारफोरजों जेबो सावरायालासिनो नोंथांखौ गोसोबायदि हाबा मावो होननानै बुंदों। बिनि सायाव नोंथाङा मा? बेथ' टटेलि माने नंखाय। जोङो नै
प्राइमारि लोगो आफादगिरि दं, नेहाथारि दं, जोंना केसियारफोर दङ। जों जथायै सावरायनानै जिखिनि जोंनि खामानि दङ जों मावनाय जायो। बिसेसकै बांसिन जों डेभेलपमेन्टआव बिसिडिसि हिसाबै आंनि मेम्बारफोर दं। मेम्बारफोरखौ लानानै जों सावरायनानै मावनाय जायो। न'नि खेथ्रआवथ' नोङो आंथ' दानि आवाज प्लासावथ' मोनसेबो दाङाखै आं आरो बे दांनायनि खुनु बाथ्रायानो गैया। किसुमान बेनिफिसियारिया जबरदस्ति जोंनो गंसे गंनै माने आं हाथारा आं बोरै मावनो होननानै होदोंमोन। दा बे हिसाबै आं गंसे गंनै मावनो होदों, बेबो जोब्बाय, मालाखायाव जोबदों। जोंहा सानैसो मेम्बार मावदों, बिथांमोनाबो फ्राय जोबनाय लामायाव दं आरो। दा बेबायदि खुनु जेबो गैया। नंगौ, जाय बिथांमोना थांनाय 24 तारिखआवहाय चेयारमेन बिथांनि सायावहाय एलिगेसन लाबोदों, बियो माखासे खोथा बुंनाया टटेलि बिसिना नंखाय। मानो होनना बुङोब्ला बिथां चेयारमेनखौहाय 5,000 रां लायो होननाया बे टटेलि नंखाय। आरो माखासे बिथांनि सायाव एलिगेसन लाबोदों, गावनि गोसो बादि मावो। दा खिन्थु चेयारमेनजों जों प्राइमारिनि मानसिफोरजोंहाय जों बडिनि मानसिफोरजों बिथाङा जेब्लायनो नांगौ होमब्लानो जों जयैनो सावरायलायनानै माखासे डेभेलपमेन्टनि खामानिखौहाय मावलायनाय जायो आरो। खुनु सासे चेयारमेन बिथाङा बे गोसोबादि मावदों होननाया बे नङा आरोखि, बे टटेलि नंखाय। आरो जाय बिथांमोना कारापसननि खोथा बुंदों, बे कारापसननि खोथाखौथ' बेफोरखौथ' आरो मा बुंनो। जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय जाय सरकारखौहाय गोजोन सरकार दानो थाखाय गोजोन सुबुंनि मोन्थायनि थाखायहाय जाय सरकारखौ सालायबाय थादों, खुनु कारापसन गैयाजासे दा सोरबा बिथांमोननो सोरबा पाब्लिक रायजो राजाफोरनो न'खर नों माबा मोनसे रां रुफाजों नों बिलाइनांगौ जायोब्लाथ' कारापसनाखौ खालायनो निस्सय जागोन। बेनिखायनो जोंनि प्रमद बर' दैदेननाय सारा खुनु कारापसन गैयाजासे दैदेनगासिनो दं। आरो खुनु बाव चेयारमेन बिथाङाबो कारापसननि खोथानो फैया। चेयारमेन बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ होननानै बिथांमोना स्ल'गान होदों। बे समाव बिथांमोनाथ' चेयारमेन बिथांखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ होनदों। ओइदिनखालिथ' जोंनिया 24 तारिख ओइदिनखालि जोंहा मोनसे गभर्नमेन्टनि मोनसे प्रग्राम बा पेट्रलियाम इन्डास्ट्रि माबा फाउन्डेसननि डे दंमोन। ओइदिनखालि जोंनि प्राइमारिनि मानसिफ्रा, प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि, जों बयबो प्राइमारिनि मेम्बारफोर रायजो राजाफ्रा ओइदिनखालि मिथिङावसो दंहैयो। जों बिथांमोनखौ आसरितसो नांदों। बेहाय बे जिदिनखालि बिसोरो चेयारमेन बिथांखौ बोख्लायनांगौ होनदों, खुनु प्राइमारिनिबो रावबो प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि, मेम्बारफोर खुनु मानसि गैयामोन आरो। बिथांमोन सोरबा सासे मेगन सानानै गाज्रि षड़यन्त्र खालामनानै बिथांखौहाय गाज्रि एलिगेसन लाबोदों आरो। दा नेक्स्टआवहाय नोंथांमोननि सायाव एलिगेसनफोर लाबोबावोब्ला नोंथांमोना मा राहा लागोन? जोंखौ प्रुफ होनो हागोन। जों बिथांमोननि जा एलिगेसन लाबोयो जों बिसोरनोहाय जोंनि फिननायखौ होनो जों जेब्लायबो रेडि। माने आङो लोगोफोरनि दारैसो बिदि जादों नालाय दाख्लैहाय 24 तारिखआव माने नाज्रात खालामनानै लांदों आंखौहाय। ओमफ्राय नों थांनानै रायलायहो होनना बुंनायावसो आं बायध'था जादों। नोंथाङाबो बुंदोंमोन जे आंनि न'खौ खनथाम मोनखांबाय, खिन्थु आंनि न'खौ फैसाया खनथाम हाबखांबाय। बेनि गेजेरावहाय आंखौ चेयारमेना बुंदोंमोन हायोला मावना लादो होनदोंमोन। ओमफ्राय आं बे समावहाय आंनि न'खरावहाय हाबा एसे दङ, आं हानाय नङा, नोंनो माबादो होननानैहाय फैसाखौ आं हरदों। आं फैसाखौथ' किस्ति मोनथाम हरबाय नालाय आं दाख्लैनो बुंखादों, बेनो आरो। ओमफ्राय मा जाहोननि थाखाय नोंथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव अजद दिखोदोंमोन जे चेयारमेना आंनिफ्राय फैसा लांनानै आंनि न'खौ कमप्लिट खालामाखै होननानै? माने फैसा लांनानैहाय माने मिस्ट्रिफोरनि माबायावसो बिदि जादों, आंथ' मिथिया। मिस्ट्रिफोरनि दारायावसो बिदि जादों आरोखि। ओमफ्राय मिस्ट्रिफ्रा फैदोंबोमोन, फैनानैहाय दा बेलार कामासो होनना बुंनानै थांबाय। ओमफ्राय दा ओरैबो दङ आरोखि बाखि कमप्लिट जानो। नोंथाङा माने मिन्थियामोन? ओहो, एखे लोगोफ्रानो एखेबारे नाज्रात खालामना लांनायानो। आं बे जायगायावहाय मिथिया आरो मा लिंलांखोरा मा लिंखो नुबाय थादों। दा नोंथांनि बायदिब्ला बिथांमोना दि चेयारमेनखौ बोख्लायनायनि खोथा बुंदों, दा बिनि सायाव नोंथाङा सासे बे बिसिडिसि सिंनि सासे सोद्रोमा हिसाबै मा बुंगोन? आंथ' बोख्लायनोबो सानाखै। आं सानबाय मा बुंखोब्रा बिसोरलाय, माथो मावगासिनो दं थिग नङाखौनो, होमब्ला बिसोर माबायदि बुंदों बिसोरलाय
बे खोथाखौ बुंदों आरोखि आं सानदों गोसोजों आरोखि आं हारसिंल' बयबो सापर्ट गोबां मानसिफ्रा आंनि बुंनांगौआ एसेनो आंखौ निमाहा होदो दा नोंनि न'खौ लुफुंनायाखौ माने माब्रै मानि थाखाय लुफुंजायाखै नों मिथियाखैमोन नामा? माने मिस्ट्रिफोरनि माबायावसो बिदि जादों माने मिस्ट्रिफ्रा लोमजादों होनना मिथिबाय आरोखि उनावसो बेवहाय चेयारमेन जेबो दाय गैया चेयारमेनजों जेबो दाय गैया মই আজিলৈ মোৰ অভিজ্ঞতা মতে চেয়াৰমেনে BCDCৰ যিটো কাম কৰি আহি আছে তো আজিলৈ তেনেকুৱা কোনো ধৰণৰ তেখেতৰ ওপৰত কোনো বেনিফিচিয়াৰীয়ে বা পাব্লিকে ব্লেম দিয়া নাই যেহেতু ওচৰত MP ইলেকশ্যন আহি আছে ইয়াত নিশ্চয় বিৰোধী দলৰ কিবা এটা ষড়যন্ত্ৰ হৈ এজন সোজা বেনিফিচিয়াৰীয়ে যিটো এটা ব্লেম দিছে মোৰ মতে মোৰ বিবেক মতে কয় এইটো সমূলি মিছা বুলি মই ভাবোঁ আৰু এই ভিত্তিহীন প্ৰমাণ নাই যদি তেনেকুৱা যদি কিবা একটা প্ৰমাণ থাকে আমাক স্পটত তেখেতে যিটো লেনদেন কৰিছে এইটোৰ আমাক প্ৰমাণ ফটো সহকাৰে যদি দিয়ে তেনেহ'লে আমি বিশ্বাস কৰোঁ আজিলৈ তেখেতৰ যিটো কেৰেক্টাৰ পাব্লিকৰ লগত কাম কৰাৰ যিটো ব্যৱহাৰ এইটো অতি প্ৰশংসনীয় আজিলৈ পাটাবাৰী BCDC তেনেকুৱা আমি চেয়াৰমেন পোৱা নাই তো মোৰ বিবেকে এইখিনি মই ক'ব পাৰোঁ क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन किडनिकाव अन्थाइ जानाय आथिं आखाइ जरा जरा सानाय लिभार गाज्रि जालांनाय मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन